हेलौ बिथाङा आथुर जाबाय दङ साइकेल लाबोदोंमोन जाहैबाय साइकेला पाम थांबाय दा रुपुयाव मेकार मोनगोन ना मोना बिनि थाखायनो आथुर जाबाय दङ जाहैबाय हेलौ गासैबो रायजोफोर आंथ' सोरबा हागौ नामानो बेल'राखा थिफु थिफुसो होनना बुङो बे थिफुआनो बिदोबो जायखिजाया माबा इउटुबाव नुयो फिल्मफोरावबो नुलाबायोनो आंथ' नायाखै मबाइल गिदिर बायनो हायाखिसै बेनिखायनो आं आंनि फिल्मफोरखौ नुफेराखै मालायनिखौबो नायफेराखै आन्दाजजोंसो आङो दांग्रोम दांग्रोम खाना खाना खामानि मावबाय थादों डाइलगखौथ' आं बुंबाय थादों नाथाय दिनै आं बे जायगायाव बोरै सफैखो आं बेखौसो इसे साननो गोनां जादों साननो गोनांबो गैया साननो गोनाङा थोंजों दाखालि बावै माइकेल फंबाया आंनि न'आव थांदोंमोन फंबाय जायोना जाया मिथिया खिन्थु बिनि बिमाया थांना थानाय समावबो आं फैदोंमोन आब'सो लिंदोंमोन आं अब्ला माइकेल आंनि फागिन खोथानो खोथा खिन्थु आं आब' लिंफैफ्लांदों बे बिथायावनो बैखिनि जाहा न' दंजोबथारो लिरलांनाय बै समनिफ्रायनो आङो बिसिनि न'आव फैजेननाय नाथाय बिनि आगोलावनो 2011आव सोरां मन्जु थियेटाराव माइकेलखौ गुवाहाटीनिफ्राय ओंखाम हटेलनिफ्राय थोरसि सुग्रानिफ्राय लाना फैनानै सोरां मन्जुआव आं जइन खालामजेनदों बे गथ'नि गोसोखौ आं नायबाय कालसाराव बिराद इन्टारेस्टेड गथ' आं जइन खालामजेनदों माइकेलखौ कालसाराव फाव खालामनो खिन्थु सिगाङावथ' गोसोआनो दंखायो गथ'आ खिन्थु थियेटाराव आं जइन खालामजेनदों पाठशाला स्टेसनसिम बेखौ लांनो फैलायदों गुवाहाटीयाव फैगोन लेस्रा होननायखौ मिथिया बे गथ'आ माइकेल होननाया दा जेराव आं गसंना दङ बै समाव आङो बेखौ दल दामनो लांदोंमोन कनकसा मन्जु दंमोननो थोरसि लथा सुनाय बायदिसिना सुनाय बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय लाबोदों बे गथ'खौ माइकेलखौ बेयाव दल दामहोबाय बेनि नेक्स्ट बोसोराव बार'लाम्फा थियेटाराव लांदों आं थियेटाराव बेयावबो रुल खालामहोदों आं रुल खालामहोनायाव बेयाव साक्सेस जादों गुन्दानि रुल हाखु दाखु सिख्लाबोनाय साइसआथ' बेनो जों थब्लाबो दामनांगौ मोननै लेबार बे समाव बार'लाम्फानि मालिक उपेन बर'आ मा रोंगौ नोंसोरलाय आंनि फिसाया गोरोंसिन गोजानो मा बाल रोंगौ क्लासिकेलनि अर्थखौनो मिथिया बुरा कलेजाव फरायनाय बिनि फिसालाफोरा सासेबो मेट्रिक पास गैया आंनो बार'लाम्फाखौबो 1986आव आंनो बानायजेनदोंमोन बार'लाम्फा गरेस्वरनि हाबाजाना बे थियेटाराव लांफिनदोंमोन आं 2012आव माइकेलखौ एक्टिं खालामहोदों होब्ला बेसे समनिफ्राय माइकेला आंनि मा रायजोआ खोनासङा खोथा गैया बेनिफ्राय सानसे समाव माइकेला आंनि कुकमेन बोसोरनै आंनि ओंखाम संग्रामोन सोरां मन्जुआव माइकेला बियो आंनि ओंखाम संना होयो सार जोंहाथ' बे सोमोन्दोआ सोलिखायो गिदिर उन्दैया बेनि उनाव थाङै दिनैसिम बे माइकेला बेसेसिम नांगौ बोसोरनै ओंखाम संदों आंनि दा बेफोरबादि गथ'खौ जों माननांगौ आरो फारसेजों हमना लादों जों कालसारानदि माइकेलनियाव नुजाफैनो हादों बे आंनि गोजोनथाव रादाब आंनि गोसोनि साननाय माखासेया मा सानो आं बेखौ बुजिस्लाबला माइकेल जोंनि गोरबोनि कालसारनिसो हारिनि जाथि बंस' माइकेलजों आंहा जेबो गैया हारिमुआव आंनि गोरबोआव हाबना दं माइकेल फार्स्ट एक्टिंखौनो आं होजेनदों फार्स्ट ओंखाम संग्रायाव बेनो आंनि
थियेटाराव एक्टरमोनथ' थिफुन नार्जारिया बे साबसे बिराद मा होनो बे हिन्जावफोर बुथुमग्रा मैगङा जारि माबा माबि हेलासि बुथुम संग्रा बेखौ बै समनिफ्राय मोन्दोंमोन आरो बै टाइमावनो सासे गथ' दं नै बेखौबो बिजु बसुमतारी खाराबारिनि बेयावबो लोगो मोनदों बिसोरनो आंनि अन्यनो दिनै जाथि बंस' नाङालासिनो जों बेसे अन्यआव गेब्लेयाखै थांना थाखो बेखिनि कालसार खिनिया जाहाथे कालसारखौ दागार कालसारजों कालसार अनलायनायखौ दाफुथारलाय आंहा बुंनाया बेखिनियासो जों जेरावबो थांना थागोन जेराव बुंदों रायजो नागिरनायाव कालसारखौसो नांगौनो गोदोथ' जाबादिमोन जों बबेयाव मा खालामदोंमोन जों दावहा नांबोदों दावहा नांनानै आं दिनै देरहानाय बायदि मोनदों न जानोबा आगै पा परफाजादाम न जानोबा आगै पा परफाजाय मानो फानि बबेयाव थांदोंमोन बियो इंलिसाव थांबायमोन नो आगै जानोबा पापर फाजा बेफोर जादोंमोन बेसे बिख्रिथ' जादोंमोन बेनिखायनो 80 सननि आगोलाव बड' बियार्स आं बारे बड' रिसार्च ससाइटि बै समावनो जों नाजाबोनाय ओइब्ला दिनैसिम बेसे गुस्लायगौमोन हारिमु मेथाइफोरा दिनै मानो मा जादों आरो फैफिननांबावदोसो दिनै मा जादों मा जायाखै जोंहा निजेसो सुर दङ बे सुरजों खनबाय थानांगौ अनजालि अनजालि मोजां नामा हारिमुआ थांना थानाय नङा बेसे समनिफ्राय लागायदोंमोन आइखायनो आं एसे अख्राबो बुङो अख्रा बुंनायखायनो नायनोबो बाजायो खोमा बिनिखायनो जौस्रांफोराव गसंनोबो एसे लाजिदबनाय फैबाय नै जानोबो हानायफोरा दिनैसिम गोसोआव दङ 80 सनाव जाबादि केस जादोंमोन दाबो सोरनोबा मबाइलफोर नुगोन आं माब्लानिफ्राय रोंनाय नायनो ला आदा आंनि गाननाय लायना ला आंनि कलेज कपाले मानो फानि बबेबो बुजिलांदोंमोन बै समनिफ्राय दिनैसिम हमथा निजिस्स सुराव जों बोरै लाबोनो हादों आंहा एसे नाजानाया साक्सेस जाहां जादों गासैबो जुदि बेफोरबायदि नाजालायोब्ला जों थांना थाबाय थागोन बर'आ बर' होननानै सिनायथि जागोन मालायनि सुर दाबुं बैसागो बोथोरा सफैलायबाय आगै गानफब जोमफब देलायबायदों सफैलायबाय गानफब जोमफब देलायदो मानो बेफोरसो खनलाबाय थादों आरो गोदान फैबावदों बैसागो बोथोरा गानफब जोमफब देलायदो एसे गोदै बैसागो बोथोरा सफैलायबाय गानफब जोमफब देलायदो आंहा खोथाखौ बुंनो हानाय सानसा जादों कालसारनि मानसि माइकेला मा बिनि रोदा जों संनो थाखाय कालसारखौ गोरलैनिफ्राय माइकेलनि फाबखौ हमना मोननाय कालसारनि मानसि बिथांनि उनावनो जौसाङाव लाबोगोन जाखांफु मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारि दा जौसाङाव मेथाइ रोजाबगोन केफु नार्जारि मोजां मेथाइ
थेफु नार्जारिखौ बेनिखायनो- दोंसे मेथाइ खननो थाखाय खावलायबाय माखौ खननो गोसोथोनायना पापरफोरजों बैसागो दुबुलि खनायाव लैयागै दहला सेरायाव दुबुलि खनायाव नै मेथाइखौ मेहादों मा माइकेल दानायाव दादा मालकिनायाव आइ आं मोनागोन आइ दादा मालकिन लानायाव माइकेल लानायाव दुबुलि खनायाव लैयागै दहला सेरायाव दुबुलि खनायाव लैयागै दहला सेरायाव जोगुरुब ना गुरनायालाय मोनदों ना मोनाखै आंनिसिम खौरां हरनो जोगुरुब ना गुरनायालाय मोनदों ना मोनाखै आंनिसिम खौरां हरनो दुबुलि खनायाव लैयागै दहला सेरायाव मोजां मोनरावाना जोंनि दहाय लाना आखौसो मोना जाबाय आदा दया राबनो खागोरो नों हेबनाय जेखाइ नों हेबनाय खबाइ मोजां मोनरावाना जोंनि दहाय लाना आखौसो मोना जाबाय नाया मोनाखैब्ला फैदोलै आगै न'आव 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 खनबानावा बैसागो जोबोद साबायखर थाबाय थेफु नार्जारि सारनिसिम बिथांखौ जोङो दान्दिसे समनि उनाव जौसाङाव लाबोफिनगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।